हे गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बयबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआनो जालायबाय नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ थाम्बनेइलाव नायनानै आंनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। दाना भिडिअखौ नायलांफादो आंजों लोगोसे। थांगासिनो दं आरोखि जोङो थाबायगासिनो। अमा फिसा लायनो थांदों जों देवबार हाथाराव जनाय। फैदोलै बुं बुं अमा दखानखि थांगासिनो अमा दखान। गाइखेरखौबो बिदि फानो नामा? गाइखेरखौबो बिदि बथलाव सोसे फानहरदों। दासो खुलिहांदो मानसिफोरा। आयौ ग्लासा नांदों माथो जोंनाव। दासो खुलिहांदो। सुनै लादों आरो जोंहा सुनै गोरान। आदा मादायाव फैदो गथ' आदा मादायाव। नै अमा दखाना दासो मोनहां जादों। बिराद गोलाव हाथाया। थाबायना मेंगुलायथारबाय। अमाया जेरै ग्राव गथ' फिसा बिदिनो होख्रावलाहाय दा। ओइ अमा बारिखौ दासो मोनदों। अमा बारिखौ আমাদের শাড়ির পাচ্ছে এখানে আছে রাগো সাইলো হাজার গতলায় मा? बुन्दाना बुन्दी अबियो नोंनिया दुखेलै बासि माखौ पसन्द जादों बेसेनो बेसे दामफोरालाय बेसे 4,700 आयु एफा बुरजा माथो 3,000आवनो लांदो दा मैया दाख्लैनि हाथायावसो लांदो इले इयो बुन्दि नामा ए खामा ओइनो इखौनो जादों सिलसिल लाबाय ओइ खोमोन बरा देरनो नागिरो पटापट देरो इफोराव उफ्रिदो माबा देदो अ गाराय दं निबिरे अफ्रि जाखानाय ना नाय फिखुंखि नायनाय मायाव गाराय दं गाराय गैया जेबो गैया देरबाथाय इफोर अमाया एकदम नोगोद देरखायो आरो मिलायना हर 4,000 बेसे होनदों दाम गयासै हा देखला नै मानसिखौ लानोसै ओइ ए माइखौ हाथ'बावसो आरो मा खालामनो बोरै जानो थाइसेबो थाया जात्रा खायसे नै जोंहा इदि अमाखौ लाबाय एकदम जाए थे एकदम 4,000 और 5,000 उतर जाए
बेसे लायो हातखौहाय ओमफ्राय अमा खानो दिरुं लानो नागिरदों नै अमाया हायाव दोनथ'बाय जोंना गाबनो रोङा ओरै थांसै हाथाया गुवार नङा गोलावथार आरो लामा हाथाया ayo tuh depan ada lauk Dangarnya khusus. Mas kita Ayo tangan. Taruh puluh asik. roh balik ke loinan oleh Kalau udah ada na. Hah? एक सौ ने आगे जाना kalau nilai dia aku Itu 100 berapa itu? Ibu sendiri orang milih 100. 100 boleh Ciman dulu. Motor tidak kiri, bukan orang. Motor kiri lagi. Itu dia harus gimana? Oh, buka pagi step cuma. Ayo lalu kita mana lagi? Ya, udah kita mau lanjut. Ini kita. Kita. Tinggal pindah ini. Medicine mana? Apa nak? Bisa mana? Itu niatnya bila ini foto pasti bunuh ada. Itu देखा अरे पीछे दे ना अच्छा स्नोबॉल जिले अरे की बोले दुनिया लोग नहीं दुनिया दोस्तों का दे अरे की लोग लाइव मुलाव दी नहीं
अमा लाखांनानै हाथाय खरसा खालामनानै न' फारसे गिदिंबोफिनबाय आरो जोङो दा न'आव फैनो टम टम गाखोबाय। अयै गोदानानै गोमोन अमाया हाग्रासो बिराद जायो, हाग्रा जासोगारो आरो एकदम मानि मुनि जागासिनो, मानि मुनि दांनानै होबाथाय जै आराम उन्दुलायथारो।